खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। बाक्सा जिल्लानि 1 नं दङारगाव बाल्थिंपारा गामियाव सासे बर' आइजोखौ सोरबा सिनाय मोनै मानसिया बुथारनानै दंफाङाव आलायनानै गालांदों। बे जाथाया बाक्सा जिल्लानि तामुलपुर पुलिस थानानि सिङाव थानाय 1 नं दङारगाव बाल्थिंपारायाव जादों। बुथारजानाय आइजोनि मुङा सुसिला बसुमतारी आरो बिनि फिसायनि मुङा प्रसन्न स्वर्गियारी। गामिनि मानसिफोरा सुसिला बसुमतारीखौ बुथारनायनि सिगांबो जिनाहारि खालामदों होननानै सन्देह खालामदों। लखिमपुर जिल्लानि थाकुवाखाना साब डिभिजननि सिङाव थानाय गोबां गाव पन्चायतआव अरुणोदय स्किमखौ लानानै बेले बेजे खालामनायनि हेंथायै जायगानि मानसिफ्रा धरना होदों। थाकुवाखाना डेभेलपमेन्ट ब्लकनि सिङाव थानाय दांथरा गाव पन्चायतआव जायफोरा अरुणोदय स्किमनि गेजेरजों रां मोननायनि मोन्थाइ गैया बिसोरखौबो होखानाय अरुणोदय स्किमनि नियमनि बेरेखा थांनानै रां होनो थाखाय सायख'दों। जायगानि मानसिफोरा बे खामानिखौ जायगानिनो एमएलए आरो पिएनआरडिनि मिनिस्टार नब कुमार दलेया रां जानानै बे खामानिखौ मावदों होननानै धरना होनायजों लोगोसे बिसोर सानैनि फुथुला बानायनानै सावदों। प्राइम मिनिस्टार बिथां नरेन्द्र मदिया दिनै राजमाता विजयाराजे सिंधियानि जोनोम सानाव बिथांखौ मान बावनो थाखाय 100 रुपिस कइन एबा 100 थाखा गथा रां दिहुनगोन। राजमाता विजयाराजे सिंधियाया सासे बिजेपि राजखान्थि हान्जानि क-फाउन्डारमोन आरो बिथाङा ग्वालियरनि जोबथा महाराजा जिवाजीराव सिंधियानि बिसिमोन। बिनिखायनो बिथांखौ ग्वालियरनि राजमाताबो बुंनाय जायो। आसाम पुलिस साब इन्सपेक्टर आनजादनि पेपार लिक जानाय केसआव मैयासो आरो सासे बिजेपिनि लिडारखौ एरेस्ट खालामबावबाय। हमजानायनि मुङा जिन्तु नाथ। बियो जालुकबारी समष्टि बेजेरा सार्कलनि बिजेपिनि भाइस प्रेसिडेन्ट। आसाम पुलिसआ मैया बिखौ सनितपुरनि जामुगुरि एरियानिफ्राय एरेस्ट खालामदों। पाकिस्तानाव हिन्दुफोरनि गंसे राम मन्दिरखौ पाकिस्तानिफोरा बुफाय बुसि खालामदों। पाकिस्तान चीननि बदिन प्रभिन्सआव थानाय गंसे श्री राम मन्दिरखौ पाकिस्तानिफोरा गाज्रि बुफाय बुसि खालामनायजों लोगोसे मन्दिर सिङाव थानाय मुर्तिफोरखौबो नष्ट खालामदों। बे खामानियाव आखाइ गोनां महम्मद इस्माइल मुंनि सासे मानसिखौ दा एरेस्टबो खालामबाय। पाकिस्ताननिनो सासे सुबुं मोनथाय एबा हिउमेन राइट्सनि थाखाय खामानि मावग्रा अनिला गुजारा बुंथिनाय बायदिब्ला पाकिस्ताननि सिन्धआव गासै गं 428 मन्दिर दंमोन। बिनि मादाव मन्दिरफोरखौ गोलाव समनिफ्रायनो नष्ट खालामबोबाय थानायाव दा गं 20 मन्दिरल' दंसै। खौरांनि बायदिब्ला पाकिस्तानाव मन्दिरखौ बुफायनानै होनायनि अनगायैबो बावैसो पाकिस्ताननि पान्जाब प्रभिन्सआव थानाय खृष्टान आरो हिन्दुफोरनि न'फोरखौबो सावनानै होदोंमोन। क'क्राझारनि फकिराग्रामाव गासै गं 40निबो बारा दखानफोरा अर खामनानै दखानाव थानाय गासैबो मालपत्रआ खामजोबदों। खौरांनि बायदिब्ला बे जाथाया मैया फुङावनो जादोंमोन आरो गं 40 दखानफोराव अर खामनायाव गासै 1 करोड़निबो बारा रांनि बुस्थुफोरा खामजोबदों। जायगानि मानसिफोरा बुंथिनाय बायदिब्ला बे खामानियाव सोरबा दुथां गोसोनि मानसिनोबो आखाइ थानो हागौ होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो जायगानि मानसिफोरा बुंथिदों दि खाथियाव फायार ब्रिगेड गैयैनि थाखायनो नांगौ बायदि समाव फायार ब्रिगेडआ फैनानै अरखौ खोमोरफैनो हायाखै आरो बेबायदि जाथाया जानो मोन्दों। बेनि थाखायनो जायगानि मानसिफोरा दा खाथियाव गंसे फायार ब्रिगेड गायसननानै होनो थाखाय आसाम गभर्नमेन्टनियाव दाबि दैखांदों। दुबाइयाव जानाय आइपिएलआव मैया राजस्थान रयेल्सआ सानराइजार्स हायद्राबादखौ 5 उइकेटजों फेजेननो हादों। आसामनि रियान पारागआ खेलानि जोबनायाव 6 बुनानै खेलाखौ फोजोबदों आरो देरहानायनि खुसिजों बिहु मोसानानै रंजादों। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान खौरां लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो। स्पेननि टेनिस प्लेयार राफेल नाडालआ मैया सार्बियानि नोवाक दजक'भिकखौ फेजेननानै 13 फ्रेन्स अपेन मेन्स टाइटेलखौ देरहानो हाबाय। थाइलेन्डनि बेंककनिफ्राय 50 किल'मिटारसो गोजानाव गंसे बासआ रेलवे ट्रेक एबा रेल साइटिनखौ बारनो नागिरनायावनो खारबोबाय थानाय गंसे ट्रेनाव सौदावदों। खौरांनि बायदिब्ला बे जाथाया अखा हाबाय थानायजों बास सालायग्रा ड्राइभारा खारबोबाय थानाय ट्रेनखौ नुस'नियावनो जादों।
आरो बे जाथायाव गासै सा 18 जना जिउ गोमायो आरो सा 40 जना दुखु मोनदों। आसामनि चिफ मिनिस्टार बिथां सर्बानन्द सन'वालआ मालिगावआव जानो गोनां आसामनि बयनिख्रुइबो गोलावसिन फ्लाइअभारखौ लुजेननो थाखाय मैया बेखेवबाय। मालिगावआव जानो गोनां बे फ्लाइअभारनि गोलावआ 2992 मिटार्स एबा 2.9 किल'मिटार जागोन आरो बे फ्लाइअभारआ मालिगावनिफ्राय कामाख्या गेटसिम जागोन। बे फ्लाइअभारखौ बोसोरथामनि गेजेरावनो लुफुंजोबगोन आरो बेनि बानायनायनि खरसाया 420.75 करोड़ रां जागोन। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा मैया प्रपार्टी कार्ड स्किम लन्च खालामदों। बे प्रपार्टी कार्ड स्किमनि गेजेरजों गामियाव थानाय आबादारिफोर एबा जायखिजाया गामियारिफोरा प्रपार्टी कार्ड मोननो हागोन। बे कार्डआव गामियारि आरो आबादारिफोरनि हानि डिटेल्स थागोन, जेराव आधार कार्ड बायदि मोनसे इउनिक नाम्बार थागोन। बे कार्डनि गेजेरजों आबादारिफोरा बेंकनिफ्राय लन मोननो हागोन। गिबियाव बेखौ मोन 6 स्टेटफोरनिफ्राय 1 लाख मानसिफोरनो होग्रोनाय जागोन आरो उनाव गासैबो स्टेटआव खालामनानै होनाय जागोन। दा गिबियाव होग्रोनाय मोन 6 स्टेट्सफोरनि मुङा इउपि, हारियाना, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, उत्तराखन्ड आरो कर्नाटका। जोबनायाव दङ इन्डिया आरो आसामनि कर'नानि आपडेट। इन्डियायाव दासिम 70,79,426 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। थैनाया गासै 1,08,573। हामनाया गासै 61,04,199। आसामाव दासिम 1,93,783 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। हामनाया गासै 1,64,579। दासिम 28,385 नि देहायाव कर'ना एक्टिभ जानानै दङ। थैनाया गासै 806। आसामाव मैया सानसेयाव 392 गोदान केस मोनदों। मैया सानसेनि हामनाया 1,227 आरो थैनाया गासै 7। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।